खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि भिडिअ आरो फिन खनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांगोन होननानै आरो अननानै सापर्ट होलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आं दिनै थिथागुरि हाइ स्कुलाव फिसालामोननि फरायसालियावहाय गुन'त्सब जागोन, बेवहाय गार्जेनफोरखौ खावलायनाय जखनै आङो दसे सम नुजाहैनो सानदों। फैदो बिदिब्ला नोंथांमोनहा जोंनि थिथागुरि हाइ स्कुलखौ एसे देखायलांनोसै आङो बिदिनो आंजों लोगोसे। मोनफैबाय नै मोनफैबाय। हेलौ हाय होनदो दे। नों मा क्लासाव फरायखो? मा क्लासाव फरायखो? माथो जिर'सो। हाथायावलाय हाथायावलाय मानसिफोर नायदों। हाथायाव हरनाय हाथाया बहा बायजोबनानै थांजोबखो? बयबो नायखागोनबालाय। आजाया जिर'सो फरायदों। एग्जाम जागासिनो। आब'ना मा क्लासाव? फिसौआ मा क्लासाव? ओइदआव। आं खेबाखै साया। नै नोंसिना आब'ना ABCD होननो, नों ABCD होननो रोङा? रोङा? ए बि होननो रोङो ना? सासे लोगोनि फिसाला। दे ए होननाय दे। ए गाबबायसो नायनो लुबैनाया। दुस्थ'लरा ना? दुस्थ'लरा। औ फै होनदों। दुस्थ'थार। 1 बोसोरल' जादों लोगोफोर, 1 बोसोर 2 मास। दुस्थ'लरा। 1 बोसोर 2 मास। बिराद सालु। आंहाबो बायबावनोसै, नों बायदि बायबावनोसै सासे दे। नों बायदि बायबावनोसै दे। बिबार बागान। ओरै उसुङावहाय बिराद मोजां बिबार गायदों नै। मोजांथार जोंनि थिथागुरि हाइ स्कुला। ओरै गेट थाबाय, ओरैजाय स्टेन्ड, साइकेल स्टेन्ड। जोबोद समायना। स्टुडेन्टफ्रा। हेलौ, मा क्लासाव? आजा मा क्लासाव फराय? संगासिनो दं नै, ओंखाम मोनजागोन। ओइ मा ओंख्रि संदों बाल? मा ओंख्रि संदों? आयौ नैबे ओंखाम? गारजेनफ्राबो मोनजागोन नामा? दे गोथाव संथार होमबा। औ दे। आं लोंलाहाय। नों लोङो होनदों नामा? लोङो? फोरांसे हरमारबायबो। जि सालुखा। कफि, आलु, पियाज। बेलाय माबे? ए दालि। जालांसै दा गोथावनो। नायलांबाय था लोगोफोर, जोंनि थिथागुरि हाइ स्कुलनि बिथांमोनानो रान्धनिफोर। जि गोथाव संगासिनो दङ बिस्राखौ रायजोखौ जाहोनो, स्टुडेन्टफोरनि गार्जेनखौ जाहोनो थाखाय बिराद खस्थ'नो। हेलौ। एग्जाम जोब्बाय नै, एग्जाम जोब्बाय। गथ'फ्रा
गाबोनहाय स्कुल जागोन সকলোৱে শুনা অহাকালি স্কুল আছে সবাই শুনিছা নাই অহাকালি স্কুল আছে গাবনাই স্কুল যাবে সামনে দেন উঠে সাবধান বিশ্রাম সাবধান আজকে ये रास्ते তুমি শুরু করেगा শুরু কর বিশ্রাম উঠে সাবধান বিশ্রাম সাবধান আজকে ये विसर्जन हेलौ हाय होनदे आंनियाव